आङो सासे सेनियर बेक्ति आं बांसिन साबसिन बुजिनो हायो इउपिपिएलआ मा जिनिस बबे परिबेसाव जोङो इउपिपिएल दादोंमोन खारन मानो दादोंमोन बे जिनिसखौ आं बांसिन बुजिगौ खारन बेखौ बुजिनानैनो आङो दोलोनि ज्येष्ठ मानसिफोर जोंनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय आरो इउपिपिएलनि आदर्श नीति आरो फैगौ समाव जे जोंनाव एबसुलुट मेजरिटि लानानै इउपिपिएलनि सरकार फैनांगौ बेखौ आङो बांसिन बुजिनानैनो गासिबो दिगाव आङो सिन्था खालामनानै आंनि मा होनो बेखौ मन'नयन पत्र नमिनेसन पेपार आं बेखौ दाख्लै 6 तारिखआव फर्मेलि आं उइथड्र खालामदों आरो आङो जेरै खोथा होदों एरैहाय दिनैनिफ्राय आङो कन्टिनिउआस इलेक्सनसिम दोलोनि सार्थआव देरहासार खालामनांगौनि सार्थआव आङो सान हर दिनै ओंखारजेनबाय आरो बे कन्टिनिउ सोलिगोन।